हाय लोगोफोर गुड आफ्टरनुन गोजोन सानजौफुनि साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै नैबे गोदान ब्लगजों बरायहरफिनबावबाय। स' आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। दायो बे समाव दुब्लियाव दंफैयो आङो। ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय, हालेवदोंमोन दान्दिसे सम। आं हालेवनायखौ भिडिअ लानोबो मोनाखै, शर्ट्सबो आपल'ड होनो मोनाखै। मानो होननानै बुङोब्लाथाय भिडिअ लानो रोंनाय गैया बेवहाय। स' बेनिफ्राय अखायानो गैया, जेन थेन एसे एनै हानायजों लोगोसे मेचिन सारनानै जाहायो एसे गायसाबगासिनो दङ। जोबसिगोन, बांद्राय गैला। जोंहा माने हानि जाथ' गैखाया, बाट थेवबो गुबुननि बन्दक लायो, बेजोंनो मावनानै जायो आरोखि ना लोगोफोर। स' जियानो जादों दा पेक बुखिबाय थाला। नायनो हागोन नै लोगोफोर, बोथोरा ओरैबायदि, वेदारा ओरैबायदि मोजां, नाथाय जोबोर गरम दै, जोबोर गरम। वेदारा जोबोर मोजां, बैयाव गायगासिनो दं आइमोना। नै बोथोरा ओरैबायदि मोजां वेदारा। बेनिफ्राय आं दिनैनि बे भिडिअखौ आं ब्लगथ' दुब्लि बारियाव थानायाव आं ब्लग लाखायामोन। स्पेसियेलि आङो सासे सुबुंनि थाखाय बे ब्लगखौ लानाय जादों लोगोफोर। होननाय बिथाङा मोनसे कमेन्ट हरदों, नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन बा स्क्रिनाव नुगासिनो दङ। आं स्क्रिनाव अट'मेटिक होनानै होखागोन लोगोफोर। अके, जाम्बा बिदिखौ जारिमिन बुङो नामा? मिथियाब्ला बा रोङाब्ला बिदिनि निउस लाबोनो नाङा, जाम्बा बुरबक होननानै आंखौ बुंहरदों। नंगौ, आं सासे बुरबक सुबुं, बाट थेवब्लाबो बर' सुबुंफोरा जाहाथे माबा मोनसे इनफरमेसन बा माबा मोनसे इनफरमेटिभ मोनो, बिदि साननानैसो आं भिडिअखौ लाबोदोंमोन। स' गुबुन सोरबा बुंनायखौ लानानै आंहा जेबो खेरायनांगौ खोथा गैया। आंनि मावनांगौ खामानिखौ आं मावलांबाय थागोन। जिखियानो जादोला स्क्रिनाव होनानै होबाय, नोंथांमोनानो नायदो बिथांखौ। नोंथांमोना साननो हागौ दा ड्रेसा माबोरै चेन्ज जालायखो, लकेसना माबोरै चेन्ज जालायखो। आङो इन्ट्र'खौ मैया होदोंमोन आरो सानदोंमोन जे मैयानो भिडिअखौबो बानायगौमोन, नाथाय मैया खामानिया डाबल खामानि ओंखारना होनानै आं मैया भिडिअखौ कमप्लिट खालामनाय जायाखिसै। थामहिनबा इन्ट्र'ल' होनाय बायदि जादों मैया। बे के.आर. नार्जारि बिथांनि कमेन्टखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। स' गुबुना जेखि बुङा बुंथों, आंथ' गावखौनो गाव गोरों बा स्मार्टबो बुंनानै लायाखै, आं जाम्बायानोखा। बेनिफ्राय फैदो दाना नेक्स्ट कमेन्ट। बेफोर कमेन्टआ बबे भिडिअआव फैदों आं नोंथांमोननो फोरमायगोन। कमेन्टखौ फरायग्रोना लानि। अके, नेक्स्टआव कमेन्ट हरदों कारदे बर', बिथाङाबो जाम्बासो नों होननानै आंखौ बुंहरदों। स' येस, आइ एम एग्रि। स' आं जाम्बायानोखा, आं जाम्बा होननानै गावखौ गनायनानै लायो। दिनै बिथांमोना कमेन्ट हरदों बबे भिडिअआव, जाय भिडिअनि लिंकखौ आं डेसक्रिपसनाव होनानै दोनदों। बे भिडिअआनो आङो नकियानि जारिमिन, हिस्ट्रि अफ नकिया मबाइल फन बा मबाइल फन, जाय नकिया मबाइल फन, बेखौ जों गोदो गोबां इउज खालामनाय नुयोमोन। बेखौ दानिया नुबांलिया, नाथाय मानो? बेफोरबायदिनो बेयाव आं नकियाखौ लानानै आङो भिडिअ बानायदोंमोन। बे नकिया मबाइल फनखौ, बिनि सोमोन्दै आं फोरमायनानै होदोंमोन। बोरै नकिया कम्पानिया गिबियाव मा जिनिस बानायग्रोयोमोन, माब्ला समनिफ्राय नकिया मबाइला जोनोम जाजेनखो, बोरै जोनोम जाखो आरो सोर दैदेनखो, बेफोर गासिबो फुल्लि इनफरमेसनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होदोंमोन। नाथाय खायफा हेड कमेन्ट हरग्रा दंखायो, बेखौ आं मिथिखायो। स' अब्लाबो आङो भिडिअखौ रिप्लाइ होबाय। अके, रिप्लाइ होनो गोसो जानानै। आंथ' रागाबो जोङाखै दै। बे कमेन्टखौ नुनानै सोरबा साननो हागौ दे रागा जोंदों, नाथाय आंनाव रागाबो जोङाखै आं बे कमेन्टखौ नुनानै। अब्लाबो बेखौ आं बुंफाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, नायहैब्लानो जाबाय। अके, स' बिनिफ्राय आं दायो बे समाव न'आवनो दंथ'यो। स्पेसियेलि आं बे कमेन्टनि थाखायसो भिडिअखौ लाबोदोंमोन। नोंथांमोना नायनो हागोन, बे जाबाय जोंहानि न'। नै अखा हादोंमोन, बेलासियावसो आं भिडिअखौ शुट खालामबाय। दिनैबो नेक्स्ट डेआव बेलासियावसो शुट खालामनो मोनदो दै। समा बिराद प्रब्लेम जानानै दङ। स' हप इउ गाइस, जायफ्रा मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायनो, बिथांमोनाथ' नायखाबाय थागोन। बेखौ लानानै आंहा खर' सानांगौ खोथा गैया, बा कमेन्टखौ लानानै आं खर'बो साखाया। अब्लाबो आं रिप्लाइ होदों जाहाथे बिथांमोना बे भिडिअखौ नुहैफिनो। अके, स' जायफ्रा जोबजासिम, थेंक इउ भेरि माच फर वाचिं। साबस्क्राइब खालामाखैब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामना होदो। नेक्स्ट भिडिअआव मोजां भिडिअसफोर लाबोबाय थागोन। बेनिफ्राय आं फोरमायनानै होनो नागिरदों जे गोबां ड्रिम
बा माबा मोनसे टारगेट लानानै दोनदों आङो भिडिअ बानायनो माहाय थांनानै भिडिअ बानायगोन बोरै भिडिअ बानायगोन सब टारगेट दोनखाजोबो आंहा नाथाय साक्सेसफुल खालामनो हायाखै दै लोगोफोर मानो होननानै बुङोबाथाय रांखावरिनि गोबां आंखाल जायो गोरिब फेमिलि स' SSC फेज 30 नि एग्जामबो होनो दंमोन नाथाय होनो हानाय नंलिया बायदि मोनबाय आङो रांखावरि गैयिनि जाहोनाव अके स' बेनोसै गोरिब बखिबाय थादो लोगोफोर जाय बखिनो गोसो बखिबाय था अके